हिमंत मामानि आमार न्याय लागे हिमंत मामा आमार न्याय लागे हमारे मांगे पूरी करो अपना बदानी बारे अपना बदानी बारे हमें न्याय चाहिए हमें न्याय चाहिए हमारे मांगे पूरी करो मोदी जी हमारे मांगे पूरी करो मोदी जी हमारा मांगे पूरी करो हमारा मांगे पूरी करो जों दिनै आसामनि गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे नैबे गहपुरनि साब डिभिजननि जा अफिस खाथियाव दा बेवहाय जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फ्राय 2000निबो बांसिन सुबुं लानानै जों दिनै खुद्रिसारनाय 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारिखौ जों लादों। थांखिया जाहैबाय थांनाय 2020 मायथाइयाव जा सुक्ति जादोंमोन बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ सरकारा जाहाथे थाबैनो मावफुंना होयो दा बेनि थाखाय जों दिनै खुद्रिसारनायखौ हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे खुद्रिसारनायजों लोगोसे जों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बेखौनो फोरमायनो सानो जे नोंथांमोना सुक्तियाव जा लिरनाय दं बेखौ थाबैनो मावफुंनांगौ आरो मावफुङाबा जोंनि बे खुद्रिसारनाया कन्टिनिउ जागोन। नाथाय खोनानो मोनदों जोंनि दा आरो बिश्वनाथ जि बाहेरायाव बिटिसिनि जि बाहेरायाव दङ बिटिडब्लिउसिनि खोथा रायलायबाय थादों बेनि सायाव मा बुंनो दा बेयाव मोनसेल' बाथ्रा बुंनो सानगोन आसाम सरकारा बुंदों 90% जाफुंबाय होननानै खिन्थु आसाम सरकारनाव आं दिनै बेखौसो सोंनो सानगोन जे दिनै मिसिं अट'नमास काउन्सिल आरो सनवाल कसारि अट'नमास काउन्सिल बिथांमोननि इलेक्सना दिनैसिम बोसोरथाम जालांबाय बेखौनो बिथांमोना खुंफुंना होनो हायाखै आरो जोंनि जा BKWACनि जा समस्या बेवहाय खेबसे बिथांमोना गामिफोरनि मुंखौ फोसावबाय आरो गोबां खामानि मावबावनांगौ दं समस्ति दानांगौ दं आरो समस्तियाव गामि सोसननायनि गोबां खामानिफोर दं बेफोर खामानिया जायाबासिनो माबोरै 90% जाखो होनखो आरो माबोरै थाबैनो इलेक्सन खुंनो हागोन होनना बुंखो जोंहा बेवहाय एसे गोनो गोथो दं। गोजोन गोरोबथाया दिनैसिम 6 बोसोर बारलांबाय सार दिनैसिम माखासे जोंनि सुक्ति जि सागानगिरि बिथांमोना दिनैसिमबो जोबथेसालियाव दं बेफोरखौ लानानै मा बुंनो जोबथेसालिनि जा बे आयेन प्रक्रियाजों सोलिबाय थादों बेखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफोरा जोंनो फोरमायदों मोनसे आयेननि प्रक्रियाजों थांनाय बेखौ बे समाव खोब गोजौ लेभेलसिम बुंनाया थिग जागोन बायसा मोनाखै जोङो गोबांथार माखासे जाहोनफोरखौ लानानैहाय दिनै धरना बे हाबाफारिखौ लानाय जादों गुबैयै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि जोङो बिश्वनाथ जिल्लाया नैबे गहपुर डिस्ट्रिक्ट नङा होमबा बे मावख'नि लांगोनायाव जोङो 2 घन्टा सुबुं सोमावसारनाय हाबाफारिखौ जों लादों गुबै जाहोना जाबाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जि बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि दफाफ्रा दिनैसिमबो आबुङै मावफुंजायाखै जाहोनाव जोंनि गोबां सिमांफ्रा दिनैबो माने दिन्दां जानानै दङ दा गोबां गामिफ्रा नङा होमबा दाबो हाबनो गोनां दङ आरो गोबां माखासे गामिफ्रा दिनै BKWआवबो थांनानै बिथांमोनहाबो नङा होमबा मोजाङै समस्तिफोरखौ दाफुंनानै इलेक्सन पार्टिया नङा होमबा बे काउन्सिलखौ मोजां दाफुंनायनि खोथा दङ जोङो दिनै बै समावहाय जोंखौ चिफ मिनिस्टारा आसामनि चिफ मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्मा जाय समाव बिथाङा आसामनि बै समाव बिथाङा फाइनान्स मिनिस्टार जाना दङमोन बै समाव बिथाङा गहपुराव फैनानैबो गोबां बाथ्रा बुंलांदोंमोन जे जेरैखि जाया बिटिआरनि सिमनाखौ लखिमपुरनि सिमलगुरिसिम खालामो होननानै जोंनि सिगाङाव बिथाङा गले गले खोथा होलांदोंमोन नाथाय दिनै बे खामानिया दासिमबो मावफुंजायाखै बेखायनो जोङो खुद्रिदों दिनै बिटिआर गोरोबथाखौ लानानै बिथांमोना गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुङो जे बिटिआर गोरोबथाखौनो लानानै नर्थ इस्टनि गोबांथार माखासे हाथियार हमग्रा आफादफोरखौ नङा होमबा बिथांमोना मेन स्ट्रिमाव लाबोनो हाबाय होनना बिथांमोना दुगायो होमब्ला बे गोजोन गोरोबथाखौ जुदि बिथांमोना दहाय होनानै गुबुन गुबुन आफादफोरखौ जुदि बेबायदि खालामनो हादोंब्ला अब्ला बे गोरोबथाखौ बिथांमोना दिनैसिमानो 100% मावनो हायाखै नङा होमबा बे बाथ्राया जोंनि थाखाय दिनै गिदिर मोनसे सोंलु जाना दङ आरो दिनै 6 बोसोर जानानैबो जुदि दासिम मावफुंनो हायाब्ला माब्ला मावफुंगोन नङा होमब्ला दिनै माखासे सोमावसारग्रा मानसिफ्रा दिनै अनसुंथाइ मोननो थाखाय सोरबा सोरबा बेमार आजार बायदिसिना नङा थैनानै थांबाय माखासे मानसिफ्रा दासिमबो जोबथेसालियाव दङ आरो जोंनि बे दफाजों थाफानाय माखासे माने बे गोरोबथाजों फैनाय माखासे दफाफोरा दिनै मावफुंजायाखै जेरै नङा होमबा जेरै भारत संबिधाननि 280 जे आर्टिकेल बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै 120 बायदि एमेन्डमेन्ट खालामनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायबो डाइरेक्ट जोंहा मा फैनांगौ
फाइनान्स फान्डिं जानांगौ नङा होमबा थाखानाय 40 समस्थिया बांनानै 60था जानांगौ गोदान इलेक्सन पार्टि नांगौ नङा होमबा बे खामानिया दिनैसिमबो जायाखै जों मिथिनो मोनदों जे थांनाय 2022 मायथाइनि मार्च दानावनो जि बाउन्डारि कमिसननि जि कमिसन दंमोन नङा होमबा बाउन्डारि कमिसन दानाय दंमोन बै कमिसननि खिन्थु भेलिडिटिया जोबनानै थांबाय होमबा बिथांमोना दासिम मा खालामबाय थादों जेबो मावाखै बेखायनो बे कमिसनखौ गोदानै दाफिननांगौ आरो दानानै थाबैनो गामिफोरखौ सोसननांगौ सोसनजानो हानाय गामिफोरखौ सोसननांगौ आरो सोसनजानो हाथारि माखासे गामिफोर दङ बेखौ बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोनानै दंबा बिथांमोनखौबो थाबैनो इलेक्सन पार्टि होनांगौ आरो मोनसे दाबिया जाबाय मा दिनैनि मेन दाबि मोनसेबाव मा जाहैबाय जे भारत सरकारा आसामनि ट्राइबेल स्टुडेन्टफोरनि थाखाय माबा लांखावनो खरर थाखा सेंसन खालामना हरदों नाथाय बे फैसाखौ दिनैसिमबो आसाम सरकारा आसामाव थानाय ट्राइबेल स्टुडेन्टफोरनि थाखाय बे फैसाखौ दासिमबो रिलिज खालामना होआखै दिनै जों दाबि खालामदों बे धरना गेजेरजों जे ट्राइबेलफोरनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ स्टेटआव होनाय जि स्कलारशिप नङा होमबा बे स्कलारशिपखौ थाबैनो बिथांमोना रिलिज खालामना होनांगौ आरो जुदि खालामाबा जों फैबाय थानाय समाव नङा होमबा जोङो आरोबाव गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जोङो धरनानि हाबाफारि लानो गोनां जों बाध्यता जागोन बे बेलायाव बिटिसि सरकारा माबायदि खामानि मावदों बे बेलायाव बिटिसि सरकारा माबायदि खामानि मावदों जोङो बेखौ बांद्राय जोङो सिङाव हाबनाय जिहेथु जोङो नुवाखै जोङो फोथायदों बिथांमोनहाबो जिहेथु बेफोर इस्युफोरखौ लानानै एसेम्ब्लियाव नङा होमबा बाथ्रा बुंनायखौ जोंबो नुवाखै नङा नुदों बे हिसाबै जोंबो मोजां मोनदों बिथांमोनहाबो फंसेबा बाथ्राखौ नङा होमबा बुंदों नाथाय जोङो गफुरबासि हिसाबै जों बिथांमोनखौ खावलायहरगोन जाहाथे बिथांमोना सरकाराव दं जेब्ला नङा होमबा बिथांमोना बे इस्युखौ स्टेट गभर्नमेन्टसिम सेन्ट्रेल गभर्नमेन्टसिम बिथांमोनाबो लांनानै जाहाथे खामानिखौ मावफुङो मानोना मानव गेदेर प्रमद बर'नि मावफुं जि आद्रा थानाय खामानि बे आद्रा थानाय खामानिखौ जुदि मानव गेदेर हाग्रामा महिलारा दिनै सम मावफुंना होनो हायोब्ला बिथांनि मुङाबो गफुरनि जारिमिनाव आरो बर' हारिनि जारिमिननि सनानि हांखोजों बिथांनि मुङाबो जुगै जुगै लिरनानै थाजागोन बेखायनो जों खावलायगोन मानव गेदेर हाग्रामा महिला बिथांखौबो नङा होमबा बिथाङाबो जाहाथे गफुरनि बा जोंनि सनितपुर बिस्तानि नङा सुबुंफोरनि मोखांखौ नायनानै बिथाङाबो जाहाथे जोंनि बे हाबखानाय गामिफोरखौ बा हाबनो थावनाय गामिफोरखौ थाबैनो सोजोबनानै 40टा समस्तिनिफ्राय 60टा समस्ति खालामना नङा होमबा जोङो बिटिआरखौ गोबां माने जोङो सानजा फारसे जोङो सिमलगुरिसिम फोलावनायाव बिथाङाबो जेन खामानि मावो जों बिथांखौ गुरै खावलायहरनाय जाबाय सिमानि अनगायैबो जोंहा गोबां जोंनि बर' हारियाव गोबांहाय प्रब्लेम दङ जेरै स्कुल प्रफेसार खालामनाय बैफ्रावबो माखासे गोबां जेंनाया जोंनियावहाय नुजाथिबाय थादों बेखौ मा बुंगोन सार फरायसालिनि जेंनायावहाय माखासे सरकारजों सुस्रांजायो नाथाय माखासे सरकारजों सुस्रांजायैबो दङ जेरै हमना ला सरकारा बुंदों जे मोनसे गुदि फरायसालियाव 30 फरायसा थाथारनांगौ नङा होमबा 30 फरायसा जुदि थानो हायाब्ला बिथांमोना बे फरायसाखौ गुबुनजों मार्च खालामहैगोन दा बाथ्राया जाहैबाय जोंनि बर'फ्रानो जुदि गावनि गामियाव थानाय खाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालियाव जुदि गथ'फोरखौ फोरोङाब्ला बेयावथ' सोरबा नङा होमबा गुबुन जाथियाथ' फरायफैया बेयावथ' गुबुन देशनिफ्राय फैनाय बेयाव फरायफैनाय नङा अब्ला जों सरकारखौ जेसेबांखि नारसोमा मानो जोंनि मानसियानो जुदि बे जोंनि गामियाव थानाय फरायसालि नङा खाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि फरायाब्ला बिथांमोनखौ बे फरायसालिखौ फोथांनो थाखाय जों हाजार बुंब्ला बिदि खामानि बे जानाय नङा मानोना फरायसानि गेजेराव गभर्नमेन्ट सरकारा बोरै नङा होमबा माखौ लानानै सरकारि खालामगोन दिनै सरकार खालामनायनि उनावहाय जुदि गथ'आनो गैयाब्ला 10 जन थानाय गथ'खौ बिथांमोना नङा होमबा माब्रै बिदि माने माबा खालामो सरकारि खालामो नङा बेबायदि माखासे जेंनायाव गोलैदों बिनि थाखाय खिन्थु जों सरकारा जेसेबां दायनिगिरि नङा होमबा सेम खिन्थु जों बर' मानसिफ्रा बिनि थाखाय दायनिगिरि मानो होनबा जों मानसिफ्रा जोङो बर' जाथिफ्रा ओरैबायदि मोनै समाव जों बिराद होसिख्रावो बिराद थैथां जोङो जिउबो होयो मोनखाङोबा जों बे बुस्थुखौ मा खालामो बेसेन गैयैबायदि गारना दोनो मोनसे समाव नङा होमबा बर' बिजोंनि थाखाय बिराद नङा होमबा जुद्ध नांबाय नङा होमबा मानसिफ्रा थैबाय जिउ होबाय नाजा नङा होमबा सरकारि जाबाय स्कुलफ्रा मानसिफ्रा फोरोंगिरिबो साख्रि मोनबाय दिनै बै स्कुलनि फोरोंगिरिफ्रानो गथ'फोरखौ बर' मिडियाम फोरोङाब्ला सोर फोरोंगोन नङा होमब्ला ओंखायनो दायनिगिरिखौ जों सरकारखौ जेसेबां बुंगोन जों बर'आबो खिन्थु बे बेलायावहाय मावनो गोनां दं होननानै आं सानो आरो मा बेखिनियानो एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दङ बिनि सायाव फंनैसो बुंथाय एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट मानव गेदेर रन्जन दैमारि बिथाङा एकर्ड बायदियै नङा होमबा बिथाङा दाहालागै उदां अख्राङाव फैनांगौमोन फैनो हायाखै बेखौ लानानै जोंबो जोबोद दुखु मोननाय दङ मानोना बिसिबा 34 बोसोर बिथाङा न' बां गारनानै हाग्रायाव थानानै नङा होमबा जुजियै जोबथा मोमेन्टआव बिथाङा बे बिटिआर गोजोन गोरोबथायाव बिथाङा माने सागान होबाय नङा होमबा आंबो गनायबाय सागान होबाय होमब्ला बिथाङाबो जुदि गनायबायब्ला बिथांनि दाय दोफोनफोर दंमोनब्ला बे दाय दोफोनखौबो भारत सरकारा आसाम सरकारा नङा होमबा खेमा होनानै बिथांखौबो उदां अख्राङाव नों आं बायदि नङा होमबा जोंखौ सासे उदां माने बर' फिसा बायदि बिथांखौबो जोंनि गेजेराव दोनफैनांगोन बे जायाखै जोङो दिनैनि बे धरना माने कार्जकुसिनि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारजों खावलायहरदो जे बिथांखौबो बिथांमोना रन्जन दैमारिल' नङा बिथांजों लोगोसे नङा जेसेबांखिनि माखासे एनडिएफबिनि जोहोलावफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौबो थाबैनो जेलनिफ्राय उदां अख्राङाव गबोनायनि थाखाय राहा खालामना होनांगौ।